हेलौ लोगोफोर नै जोंहा जि सोंदों नोंथांमोनखौ बरायलायबाय आंनि मोनसे गोदान भिडिअआव रोङाबाबो माने मा होनना बुङो इखो जि थोरदो हाबा जाबाय नालाय रायसोयो मारै थोरो नै थोरफानांगोन नङाबा रोङाफ्रा मानो लासिं सिंनो मारै मारै खालामदों न'खै नै रोङाबाबो थोरफानांगौ नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायलायबाय नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामाखैबा लाइक शेयार साबसक्राइब खालामदो अननानै एसे सापर्ट होदो नोंथांमोना जि थोरनो रोंना रोङा सोर सोर रोंगौ कमेन्ट खालामनानै हो आरो सोर सोर थोरफायो आं थोरफायाखैमोनलै बिदि जोनोमाव फार्स्टलै बिदि थोरनायानो मालाय एक्सपार्टथार जि थोरनो गामसा लादों गामसा बे गामसा गोसोमहां गोथांहां बेयाव खानजुंजोंनो ओरै खालामनांगौ नै ओरै बोनांगौ बोआबाबो जाया ओरै लानानै ओरै बोनांगौ जाबायना बेयो इखौ बोनांगौ ओमफ्राय नै जाबाय एखे जेथोनांनाय दङ बेखौ बे जाजोब्बाय बे जेथोनांनाय दोङो बेखौ बानायगासिनो जोङो दा फिनानै नै गैयालै मावफायाबाबो जाया हारसिं आया थखना गबायनि थखना गबाय गसिगोन थखना मावफायाबाबो जाया रोङाबाबो मावनांबाय मावाबाबो जाया उफाय गैया आरो जि दानोबो सोलोंनांसिगोन एसे दख'ना गामसा बेफोरखौ दानो सोलोंनांसिगोन मारै जाखो बेलाय बेफोरखौबो दानो सोलोंनांसिगोन दानो सोलोङाबा जानाय नंला न'आव थायै थायैनो दानानै फैसा खामायनांसिगोन बाहेरायावलाय बहा खामानि मावबाय थानो न'आव थानानै मावनांसिगोन जमानो ना मा बुङो बन्धुफोर उफाय गैया बिदिनो मावै जानांसिगोन दा सोरबा मा हिनजावनि मा खिथु माबा जि थोरफायोलै होननानै बुंसिगोनलै बे आंखौ मानसिफ्रा मिनिलायनाय लासिं सिंनो थोद लाजिलाय लांलां गोसोखांबाथाय कमेन्ट खालामदोब्रा लाइक शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो आरो खालामाखैबा अननानै एसे सापर्ट मोननाय बायदि आरो नोंथांमोनाबो रोङाबा सोलोंनानै लादो खानजुं मारिनायखौ मा होनना बुङो बेखौ खानजुं मारिनायखौ जि सोंनायखौ थोरनायखौ सोलोंनानै लादो आंबो रोङालै बेखौ सोलोंदोसो नोंलाय बहा सोलोंनायमोन हा बहा सोलोंनायमोनलै हा बहा सोलोंनायमोनलै मा खोन्थायाब्रा लाजियोलै नोंसोरखौ बहा सोलोंनायमोन गामसाया बियो गामसा ओरै बोनांगौ बे जाबायना बे जाहैबाय गामसा बिराद खस्थ'लै खानजुं खाननाया आंबो रोंलाय लाङाना नै हेबलायबाय आरो हेब्बायानो थायो नै जोंना मेदामा बिनो रोंखागौ नों बहा सोलोंनायमोनलै हा गामसा गाननो उफाय गैया गाननोखो आरो दानोबो गोनां जाखायो ओंखायनो एसे एनै ओरैनो फेफ्रा फाफ्रा मारिगासिनो र' आङो रोङाबाबो जाबायलै बाराद्राय गोरा बोबाबो जयोलै होद बेखिनिखौनो ओरैनो शेयार खालामनो होनना खालामबाय दै आरो चेनेलाव गोदानबा भिडिअखौ अननानै लाइक शेयार साबसक्राइब खालामदो सापर्ट होलायदोब्रा ना मा बुङो एसे माबा खालामदो बेखिनिखौनो बानायनो होननानै बानायदोंमोन भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।